ओंखामखौबो जोङो बेनिफ्राय दायो फुरि जानो फैदों आरोना सानसे जाबाय পুরা মাংস কিমানকে লয় হাফটো 30 টাকা बेदर जानोसै जोंहा बेदरजों रुटि एकटा नै मा मा दङ लेस्रा आलु सयाबिन मटर आलु नैबे आंना ओमफ्राय नै आरो ड्रागन नै ओमफ्राय बेदर लाबाय आरो हाब मयला जानोसै बेदरखौ गानगोन माथो इदिसो नों जाबाय आंनि बेसादखौ रानखानोसै आरोना रानखानोसै जोंहा आंहा गिदिरसिनानै गिदिरसिनानो जाबाय नैबे आंनि आरोना आं लाबोलै Terus aku mana menit lah, jadi itu sambil berbicara.
làm cái bài linh quý làm bài linh có cái nữa bao giờ thì này cái dòng cái người ta đi từng làm sao chưa được Jadi cuma sampai dia kan, cuma tuh kan dulu. Nơi लोगोफोरजों गामिया गोदान पाक्का फैजेननानै बिराद मोजां क्लिन स्टेन्डार्ड नायबाय थाथावथाव थाबाय थाथावथाव बिराद मोजां साफा नै आरो मेरला मानसि फैसै गोदोथ' नायनोबो मानसि नङामोन दानिया नायनो लामा मोजां जानाय लोगो लोगो ओरैबायदि मानसि फैग्रा जाबाय बेयाव JCB सिन्थाय फैग्रा जाबावगासिनो बोरमाबो खाफै गैयामोन लामा मोजां जागासिनो मोसौ बोरमा फारसेनिफ्राय खाफैग्रा जाबाय नै बोरमाबो सिन्थाय थाबायबावग्रा जाबायथ' नै आं देखायगोन बायदि थाबायगासिनो दं बोरमाया नै